हेलौ लोगोफोर माबोरै दंलायोब्रा लोगोफ्रालाय एक नं लन्थिबारियाव नै सिनेमा लाबोसिगोन 15 तारिख 17 तारिख औ 16 17आवहाय लाबोगोन थैसाम टु बर'नि थै तामिल होआला जायो बेखौहायनो खौ लाबोनाय जासिगोन आरो तामिल होआलालाय जायो आं तामिल होआखिसैना तामिल होखाय मनिटाइज होखाय मनिटाइज मनिटाइसआबो खेबसे अन खालामदो तामिलाबो फैगोन स्कुल दङ नामा नोंसिना नानि दं जोंना माबा बन्द होलायबायलै सेन्ट पिटर नेटआनो थिगानो जायालै बेवहाय नेटआ बिराद प्रब्लेम 4Gसो आङो